हा गोबां रायलायनो दं हा आं खाथियाव रायलायगोन जागोन ना नोंसोरो मिनिनो गोसो गैयाब्लाबो आङो नोंसोरखौ रंजाहोनो हायो सोरबा उन्दुनो ओंखारदों नामा सोर आंखौ नायनो बायो आखाइ थिखां सोर आंखौ मोजां मोनो आखाइ थिखां आंखौ मोजां मोनो आखाइजों थिखाखै रावबो आंनिया भिडिअ जागासिनो इउटुब आंखौ कमेन्टआव लिरना हरदों जेम्सआ मिटिंआव थांदोंमोन सोर मोजां मोनो आखाइखौ थिखाखै रावबो थिखाखै नोंसोर आंखौ मोजां मोननो लिंबोदों ना ओरैनो लिंबोदों आं दिनै हारसिं बाथ्रा रायदों आं सोरनावसो सोंदों खोनाबायना जियानो जा गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो मानास सेरफां लाइमोन आफादनि मानगोनां सेंग्रा सिख्लाफोर आरो बालसिगुरि गामिनि आंनि गिदिर आरो उन्दै गासै रायजो राजानिसिम गोदान बोसोरनि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय गोबां गथ' सावरायनो गोनां दं खोनासंना लाग्रो मोजाङै खोनासंगोन ना सोर टेनसनाव दङ सोरबा सिख्लाफोर गोसो थोनायजों बयफ्रेन्डजों रायजाहरना टेनसन सोरबा सेंग्राफोरा गोसो थोनायजों रायजाहरना टेनसन हा आंनाव गोबां आइडिया दं नोंसोरखौ माने रंजानो थाखाय न'आव सोरबा टेनसन जाना दङ चलो गासैबो खेबसे गसं नोंसोर इन्टारेस्ट गैथारा गसंजोबलाय उन्दुनो ओंखारदों नोंसोरो गसं उन्दुनो ओंखारबा जानाय नङा गसं मबाइलाव दोनथ' गसंना थाथ'लाय दसे सम नोंसोरो जिबनाव मालाबा आखाइ खबफेरदों खबफेराखैना आखाइ खबबा मा जायो मिथिगौ ओइ सेंग्राफोर गसं जिबनाव आखाइ खबफेरदों नोंसोरो सोरबा बुजायफेरदों नोंसोरखौ आखाइ खबोबा मा जायो खबफेराखै गोबाव समखौ खबोना माब्लाबा मिटिंफोर जायोबा माब्लाबा रंजायोब्ला मिनियो बाट जों आखाइखौ खबोना खिन्थु गुबुन धोरोमनि जेरै एसामिसनि बिसोरो नाम हमो आखाइ खबै खबोना खबा